मुलुगाव बिदुंनि दुंथाइ बांनायखौ होबथानो थाखाय लोगोसे सोरगिदिं बिफां लाइफांफोरनि जोबस्रांलांनायखौ रैखाथि होनो थाखाय मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 5 जुन सानखालि बेरगाव ब्लक बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिथोन होनाय आरो टिसिएलसिसि चेयारमेन बिक्रम दैमारिनि हेफाजाबाव बेरगाव ब्लक बिएसइउ एबा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनआ ब्लकनि सिङाव थानाय गासैबो बिसिडिसिआव बिफां फुलि गायनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाय आरो नोजोर होनायजों लोगोसे गामि ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनायनि अनगायैबो मिथिंगा आरो आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखायबो खामानि मावनो ओंखारबोदों बेरगाव ब्लक बिएसइउनि आफादगिरि कृन्जय बर'आ।